खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 7 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि सोरजोंबाफोर नांज्लायनाय जानो हागौ, गोसोआव दुखु मोननांगोन, सांग्राङै सोलिनांगोन। वृष राशि हेंथा गोनां सान, गोसोआव दुखु मोननांनो हागौ, सोरजोंबा गाज्रियै सोंखारि जागोन। मिथुन राशि गाहाम सान, रां रुफा आखायाव फैगोन, रंजानायजों साना बारलांगोन। कर्कट राशि नखरनि जेंना जेंसिखौ लानानै जिंगासिगोन, गोसोआव दुखुनि सानस्रिया जायगा लागोन, साना गाज्रियै बारलांगोन। सिंह राशि रंजा खुसिनि सान, आनजादाव उथ्रिसारनो हागोन, नखरनि बयनिबो अनसायनाय मोनगोन। कन्या राशि गावनि आंगोफोरजों सोमोन्दो नागारलायनाय जानो हागौ, सानै हयै खामानि मावनांगोन, सांग्राङै सोलिनाया गोनां। तुला राशि मुलाम्फा गोनां सान, धोन आरजिनायनि खाबु दं, फालांगि खालामोब्ला गोबां रां आखायाव फैगोन। वृश्चिक राशि मोजां सान, गोजान जायगायाव दावबायनो मोनगोन, रंजा खुसिजों सानखौ बारहोहरनो हागोन। धनु राशि देहायाव सानाय सुनाय जानो हागौ, बेमार आजाराव गोग्लैगोन, जानाय लोंनायाव सांग्राङै सोलिनाया गोनां। मकर राशि हेंथा गोनां सान, मावनो लानाय खामानिया मोनसेबो जाफुंनाय नङा, गोसोआव दुखु मोनगोन। कुम्भ राशि गाहाम सान, मोजां हाबा मावनायनि थाखाय नखर आरो समाजनि गेजेराव मान मोनगोन। मीन राशि खैफोदनिफ्राय बारग'नो हागोन, गाज्रि जाब्रबथाय जानायनिफ्राय रैखा मोनगोन, मोजां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PG DCA, DCA, CCA, जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।